लोगोफोर आंनि बे गोदान ब्लग भिडिअ बानायनायाव बरायबाय। दिनै आं थांदों गुवाहाटियाव, ओमफ्राय दा जोङो बासजोंसो थांगोन नालाय, बेनिफ्राय एसे गोजान जायो आरो ओंखायनो थाबायना फैगासिनो। गुवाहाटि पाहाराव थांगोन आरो ना। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामालासिनो। भिडिअ नायलांबाय थादो लोगोफोर। दायो जों माने बास गाखोनो थाखाय फैफिनलाजों बेटारि गारिजों माने मा होनो बेखौ भबानिपुरसिम गाखोलांदों आरो ना जोंनि रुकुइनिफ्राय। नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। स' फाइनालि जोङो दायो बास गाखोखांबायमोन आरोना, ओमफ्रायो मा होनो बेखौ मेन हाइवे मोनबाय आरोना। र' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर। लोगोफोर दायो जोङो ब्रह्मपुत्र दालां मोनबाय आरोना। बेनो ब्रह्मपुत्र दालाङा। नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि नुयो। लोगोफोर दायो जोङो बिरुबारि मेन टाउन मोनबाय आरोना। बेनो बिरुबारि मेन टाउन। ओमफ्रायो जोङो दायो थांगोन नैबेथिंजाय। नायलांबाय थाबानो जाबाय।
So finally guys, जों दायो कालापाहार मोनफैबाय आङो माने पाहार गाखोबाय दं बेसेबा गोजौ मेंजोब्बाय मेंबाय आरो दंबावो बेसेबा गोजौ मेंना थाथ'जोब्बाय मानसिफ्रा गैया नोंथांमोनाबो फैबा फैनो हागोन कालापाहार बेरायनो बेयाव मोजां गारि गाखोनानै मानसिया गोबां फैदों नायलायबाय थादों सोलायबाय थानोसै मारै मोनलांदों हालानो आदाया एफा गोजौ थाबायनो हायो सोरबानै मानसिया बाबरे आंहानो गलांनो सिंनि लोगोबो नैबे मन्दिर बेयो बे मन्दिर मेंजोब्बायलै दसे जिरायना गाखोलायबाय नै खासेया बस्थाखौ थिखोनो हाथारलानो नै आदै सादै ब्रां ब्रां जाजोबलाङो इसानाव जालांजागौमोन लांसि गावसाय माइरं गैयि लामायाव गालांसै नैनो हाइस्टि आरोना आब्ला थियाखायो ना नै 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 इमान थिया बाबरे नै पाहार माखाया फाइनालि न' मोनमारसिगोन गाइस गाखो गाखो दायो जोङो न' मोनफैनानै पाहार सायाव बेरायनो फैदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थादों माबायदि नुयो पाहारखौ फैदो बेयो टिभि टावार ना मामोन होनोमोनलै एक्सिडेन्ट लामा ओंखारलायबाय एसे नायनाय फैनो र' नै थिजों हरलाय माबाखौ टिभि टावार खुलिगासिनो
वाटी टावर नामा दैयो साजों लाबोयोसो बिदि थ' बिदिब्ला दिनै भिडिअ टेक इउ अल गासिबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो भिडिअखौ अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय